haltung koloniu faisok paijak chini borom gonang je Sumita Deborma lai thangnai 9 tarigo chini bubagra ni thansani relio thangthani gari accident nungui bo langma choma bai gai phainai 1 tarigo gai bini oro condolence gai adino bujono जों किसिसा बनो तो जों गोथैनो तो गोथां खायमिया हाइफानो बिनि लगी सं ते बिनि फेमिलि सं गाहाम खरं तंग थं आमन जों वानसुबिनो तिनि बनो किसा सुबा मंगरि नाहिनि खायमानि या बनो कारिबो जों तो ते ताम खायनेबा असंसारो आसायखे जों जतन सालसा असंसार याखानो नांगौ हाइ हिनफानो बिनि जरा यासानिनो बिनि बुबाग्रानि भेलियो थांगैबो थानसानि भेलियो थांगै बिनि लांमा चमाबाय जों जतो बुबाग्रा सह जों अर बुबाग्राव फाइथांजा जों जतन खा खामलायजाक ओंखाय ताबु जों एडिसि हापांगो जेहेतु फाइखाबा बंनि नुकुंगो अबश्य जों सुबासु खायनाय जाते बंनि थिनांगो चिनि थानसानि मारिबो थांगै चिनि थैजानाय सुमितानि नुकुंगो जाते कुनु जों जालता फाइथुं ते गोबांमा प्रब्लेम सगो जों जाते बरंनि गानाव बाजारै दंनाय जा अबाहायकेनो जों सामखायनाय बै जों एडिसि हापांखै बरनो बंनि नुकुंगो बाहायके जुबानानै आबो जों वान सुजाकनो बुबाग्रा बि सालाजाक जाते गभर्नमेन्ट जब कायसारिनानि बागै गाय जों लाइथांनाय सालबो जिनि बेलफांनि खरकसा 2022 बेलफांनि खरकसा ताखौ थैनाबाय बिनि लगी संनो जों आफरो ग्रुप दियो बनो कायसा जब रिखा अमहायनो बरनो नुकुं कायनि अर हंके जिनि ताखौ उपेन्द्रबो थैजाका बिनि नुकुंबो जों थांनाय साल जुबाजाक गाय फाइनाय साल तेबो जों गाहामखाय जुबानाय ते नुकुंबो अमहायकेनो जों सरकारि बागै जब बिनाय हिसाजाक जेफ्रु बरो असंसानो याकार का 9 तारिख अमास एप्रिल तालनि 9 तारिख जे दिनो बरो असंसानो याकार का आदिनो चिनि बुबाग्रा फाइखानो बरो कुनु डिक्लारेशन दिमालिया कारण आदिनो मडेल कोड अफ कंडक्ट चलि दङबाय जों कुनु अब बिषयनो जों साजागलिया जारा चिनि एक्सिडेन्ट नंगै जारा सरि हामियां जा बरनो जों बरक थुलिनो आं बायथां आफरु 10,000 काय जतनो 10,000 काय रां बिजा काय ताबु बंनि सरि तेबो हामिया हिनि जों खनाव ताबु हामसुयाखौ हाइफुलानो जों बरनो तेबो बरनो जों तेबो सुबानि बागै रेडिनो फाइनान्शियल जों बरनो बंनि जे सरि हामियासा जों बरनो सुबानाय ते अजे नुकुं जे नुकुं चिनिता बुकु सुमिता याकार लांजाक नुकुंबो जों सब समायनो चिनि बुबाग्रानि सामप्लि बं नुकुं तंनाय चिनि अत्र एलाकानि चिनि जार लिडार्स जों जतनो बंनि लगियो दं सारा पार्टी मुगा साक डकुमेन्ट ताक्सुते खरबसो दंखना 10 जना तंमानि आफरु डकुमेन्ट एखानो सिरियास ब तंबायबानि किन्तु ताबु मोटामुटी हामबायके गे पुरापुरि किउर सुका आमतै नियाखौ माने दंखो कयजन पेशेंट इनके 3-4 जना मतो हाय बरनो बसुं तेबो सिगांगो केरेंबार हॉस्पिटल लगत लांखा ताबु जुदि बेकरेंनि नांखा बेकरेंनि जुदि बखानि नांखा बखानि जों स्पेशलिस्ट डॉक्टर राय फुनुगै बर लगियो जों हामबाय